हेलो नमस्कार सत श्री अकाल जोहर जोहर तिहिं दो हिंग हुजो केटा राष्ट्रीय भवन रे ना आइमा लुटुया नेल में ना आरा मिटे बायर में या नुआ नेल में बायर गी ना दो India kita pun nuhur nama banyak friend. India kita sidda nuhur tak fua kan nuhur sih, ha? Oh. Flower garden. Boria kak, jaga ya to. Bisal guar bibar bagan. मेरे साथ एक नंबर दोनों में देखे आ जाता हूँ या तो खाना लेने के लिए भाई तो टाइम देता हूँ आप बताऊँ ना उसको फोन करके मेरे कहने से हो जाएगा मैं उसको मालिक को रही हूँ बेनोलै सिङाव नायबाबो बिदिनो एखे खासो मोननैबो एखेखा ना नङाथ' सेम सेम Ada बुस्थुफोरखौ एसे सिङावबो आदि देखायनानै हाबफैयोमोन नै बेनो जोंना राष्ट्रपति भवन आज मजे करेंगे हम लोग इसमें फुल डे फुल एंजॉय
फिसा नुहुरहांदोंमोनलै सिगारेट सालायबावो माथो माबाफ्रानो बिसोरो माबासो बिसोरथ' ऐसा फोटो क्लिक करना फोटो चल मैं भेजेगा डिजिटल फोटो 20 ट्राई करके